जोंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ हरबावनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै। दिनैहाय जोंहा नै आरोबाव फिन खेबसेबाव मैखुन बानायबावबाय। ओमफ्राय सिगांनिया मा जाखो होनबा आं दिन्थिगोन नोंथांमोननो मा अबस्था जानानै दं आरो सिगां बानायनायाहाय दाख्लै खेबसे लास्ट टाइम बानायनाया आरो ओमफ्राय दा आरो गोदान खेबसे रिट्राइ खालामबावबाय आरो जोङो बानायबावनोसै बानायगासिनो नै दायो। थ' नायलांबाय थादो नोंथांमोना भिडिअखौ। दायो लास्टाव देखायगोन आङो दाख्लैनिखौ मा अबस्था जानानै दं। एसे बुरजायै हो। मोनजासिगोन बेरफ्राव फिसिगोन एबार। मोनथाम जाबाय नै मोनसे जाबावगोन नै इयो। मोननै लेयार बानायगोन आं। मोननै लेयार बानायदो। मैखुना एसेल'ना बेगरा। रोंदो मानसिया। खामानि मावबाय। एबारना साबसिन जाबायब्रा ने नेक्स्ट टाइमनिया। हरजाया थख्र'खायोना गोजौआवबो। नोंनि जुथाया ayo naलाय बायदि बुदों फैसा। Coba aku sini apa ba? Mana? Oh ma. Mana? Nah. Mana? Ma mandeng ma जोङो नै. मैखुन बानायदों नै. फुरहाबबाय नै फुरा। कुछ बोलेगा? माबा बुंनोबा? माबा बुंनोबा? बिदिनो जायखिया लाइक साबस्क्राइब शेयार। दाख्लै बानायनाया माबायदि जाखो खिथादो दे मैखुनखौ। दाख्लै बानायनाया माबायदि जाखो नों बानायनाया? मोनजाथारसिगोन रायजोफोर। जाहांबाय एसे। जाबाय नै बैहा फिसा जाबाय आरो मोनसेया नै। नैबे मोनथामा गिदिर जाबाय। आङो दिन्थिनोसै नोंथांमोननो दाख्लै बानायनायाहाय माबायदि जादोंमोन आरो दाख्लैनिखौ दिन्थिनोसै आङो माबायदि जादों। बेरगोना बेराखै ओंखारगोना ओंखाराखै एक्सुवेलि 15 दिननि बारबायानो खोमा आरो जों दाख्लै बानायनाया फार्स्ट दिन बानायनायाहाय आरो फार्स्टआव बानायनाया। नायनोसै चलो मम्मी चलो किधर चलो मैं किधर चलो मम्मी किधर चलो मैं किधर चलो फिसल गया ये तूने क्या किया। Udah mah deh, yuk lain ang, moजां जिरायलाङा। नै रायजोफोर लोगोफोर
ओंखारबाय बेरबाय नै बेखौ नुदोंना नै बेरजोब्बाय नै ये देखो नै ओंखारजोबसिगोन बेरजोब्बाय बिदि खाबाय आलायबाय मोनसे खाबाय मोनब्रैल' नालाय ओरैजाय मोनब्रै सिगां बानायनाया ओमफ्राय आथिं मोनब्रै मा दाङायो दाङा क्रिसियानो डिस्टार्ब खालामोलै भिडिअ खेबनायखौ हामाय Udah itu senar.